लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोजां रादाब लाबोना फैदों बे जाहैबाय गोदान साख्रिनि रादाब बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन रिक्रुटमेन्ट अफ गुवाहाटी हाई कोर्टनि ल' क्लार्कआव गासै 24 सिट दङ 10टा पस्ट दङ 10टा पस्ट ओंखारदों नोंथांमोननि थाखाय बे 10टा पस्ट बेनिफ्राय लास्ट डेटखौ नायग्रो फार्स्टआव लास्ट डेटआ जाहैबाय नोंथांमोना 24 तारिख डिसेम्बर अर्थात 24 डिसेम्बरावनो बियो लास्ट डेट जागोन एप्लाइआ अनलाइन दा जायखिजाया मानो नोंथांमोना गारि नायनानै लाजोब अब्ला बुजिनो मोनगोन ल' क्लार्कआ मा बुस्थु दानिया नुनो मोनदों बाहाय एप्लिकेसन फिस फार्स्टआव एप्लिकेसन फिसआ जाहैबाय एसटिनि थाखाय 150 थाखा ओमफ्राय आदार्सफोरनि थाखाय 300 बिनिफ्राय सेलारिखौ नाय सेलारिया 20,000 पार मान्थ अर्थात बिथांमोना टेम्परारि रिक्रुटमेन्ट बियो पार्मानेन्ट रिक्रुटमेन्ट नङा अर्थात टेम्परारिसो ओंखायनो 20,000ल' नङाबाथ' हाई कोर्टनिया 20,000जों स्टार्ट जाया जिखुनु जाया एज लिमिटखौ नायग्रोदो एज लिमिटआ जोंना एसटि आं एसटि हिसाबै बर'फोरखौल' डेभेलपमेन्टनि थाखाय एसटिखौल' खिन्थाबाय थायो एसटिपिनि थाखाय मिनिमाम एज 18 आरो मेक्सिमाम 43 जानो हागोन होनदों होमबा बयबो एप्लाइ खालामनो हागोनानो नाथाय इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ जों दा नायबा नुनो मोनगोन जब डिउरेसना नाथाय 1 इयारनि थाखायल' पिरियडआ नाथाय बे मोनसे खोथा जोङो 1 इयार हाबनो हाबानो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआनो मालाबाबो 1 इयार फिक्स दा खालामनानै लानो हाया खामानिया बारायलाङो आरो बिथांमोनानो उनाव गुबुनफोराव चान्स मोनो जिहेतु जोंनि मानसिफ्रा फ्राय बेखार थायो बेखारनि थाखाय जोङो बेखौ सल्भ खालामना लानो हानाय जायो दा जायखिजाया क्वालिफिकेसनखौ नायग्रोदोलाय क्वालिफिकेसनखौ नायोबा नुनो मोनगोन ग्रेजुवेट नङाबा पोस्ट ग्रेजुवेट जानांगोन नाथाय मायाव ल' अर डक्टरेट अर इन ल' अर्थात LLB पास जानाय जानांगोन नङाबा डक्टरेट लानाय जानांगोन ल'आव बिथांमोनहा ग्रेजुवेट जानांगोन ल' लानानै दा बे ल' जायफोरा LLB फरायदों बिथांमोननि थाखायल' बियो इलिजिबिलिटि जागोन बिनिफ्राय प्रेक्टिसिं एट द बार अर हेभिं प्रफेसनेल एक्सपिरियेन्स अर लिटारेरि वर्क इन ल' टु दियार क्रेडिट वुड गेट प्रिफारेन्स अर्थात बि लाखांखांनायनि उनावहाय आरो सोरबाया जुदि ल'नि फारसे खामानि मावनानै दंखायोबा एक्सपिरियेन्स दंखायोबा एसे एनै बेखौ बिथांमोनहा साबसिन लागोन आरोखि ओंखायनो बेखौ होदेरनाय जादों गैयाब्लाबो सोलियो बियो जास्ट ल' क्वालिफाइड जाबानो जागोन आरो बेनिफ्राय हाउ टु एप्लाइआ साबमिसन अनलाइन एप्लिकेसन उइल स्टार्ट 10 डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन अर्थात जानानै थांखांबाय मैयानिफ्राय आं दिनै बानायनाय भिडिअखौ बिनिफ्रायनो सेलेक्सन प्रसेसआ नोंथांमोना नुनो मोनगोन रिटेन एग्जामिनेसन जागोन टाइपआ माल्टिपल चइस कुइसन्स 120 मार्क्स आरो 2 आवार्स OMR सिट जागोन बेफोर गासिखौबो नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन बे लिंकखौ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव होनाय जाखादों बेनिफ्राय दानिया नैबे एप्लाइ खालामनायखौ फ्रायानो रोङा आरो फ्रायानो नोंथांमोननि गेजेरावहाय कुइसन खालामहरफिनो नायग्रा बिथांमोनहा माने हाबहैनो रोंस्लाबैयाव सोंहरनांगौ जानानै फैयो बिथांमोना सोंहरफिनो माबोरै एप्लाइ खालामनांगौ हाबबाबो जाया माथो होननानै दा जिखिजाया नैबाव टु एप्लाइ अनलाइन बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों खिन्थानानै होनि नैबेखिनि लिंकआव नोंथांमोना थुनांगोन बेयाव थुयोब्ला नोंथांमोना दा नुनो मोनगोन आं खिन्थागासिनो दङ फारियै जेब्ला नोंथांमोना बेयाव थुगोन बेयाव दा हाई कोर्ट गुवाहाटीनि अफिसियेल पेजआ गिंगोन अफिसियेल पेजआ गिंबाय नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों नैबे गुवाहाटी अनलाइन कड अनलाइन gov.in बियो अफिसियेल आरो नङाबा नैबेयाव नायबा नुगोन नै दा गुवाहाटी हाई कोर्ट बिनि अफिसियेल पेज बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव जेला हाबगोन नैबेहाय नाय नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेहाय बेबादि पेजखौ बोनानै ला बेनिफ्राय नैबे नुनो मोनदों नैबेखिनि स्टेजाव दङ बाहाय टेबोलाव माबि रिक्रुटमेन्ट बे रिक्रुटमेन्टआव नोंथांमोना नायबानो जाबाय जेलाना बे रिक्रुटमेन्टखौ नोंथांमोनहा क्लिक खालामना होगोन लोगो लोगो बेबायदि मोनसे बिथांमोननि रिक्रुटमेन्टनि लिस्ट बेसेबांनिफ्राय मा रिक्रुटमेन्ट ओंखारबोदों एडमिट कार्ड नङाबा एप्लाइ खालामनायनि बेफोर गासैबो डिटेल्सआ बिदि पेजआ अपेन जागोन अपेन जानाय लोगो लोगो नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन बाहाय बिथांमोना फार्स्टआव बेखौ एडभार्टाइज खालामखांनायनि उनावहाय एडमिट कार्ड होखांबाय मोनसे ग्रेड 1नि सिगाङाव ओंखारखांनायनि बिनिफ्राय सेकेन्डआव नायबा नोंथांमोना नुगोन नैबेयाव सेकेन्डआव फिउ एप्लाइ अनलाइन दं बेयाव नोंथांमोना नाम्बार 2आवनो दङ नै नाम्बार 2आव जेब्ला फरायगोन नोंथांमोना नुनो मोनगोन ओरैजाय नाय एडभार्टिजमेन्ट डेट 9 तारिख डिसेम्बर फर टेम्परारि एंगेजमेन्ट अफ ल' क्लार्क 10 ल' क्लार्क फर द प्रिन्सिपाल सिट अफ गुवाहाटी हाई कोर्ट बेलाय बाहाय दानिया नोंथांमोनहा नैबे
भिउ अनलाइनाव बाहाय क्लिक थुना होबानो नोंथांमोननि थाखाय फर्मनि फरमेटआ ओंखारगोन। एप्लाइ खालामनायनि फरमेटआ ओंखारगोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन जायफोर नोंथांमोनहा खालामगोन सेल्फ खालामगोनब्ला। आरो नोंथांमोनहा एनि जायखिजाया अनलाइन सार्भाराव थांबानो नोंथांमोना बेखौ खालामना होखागोन आरो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गासैनिबो थाखाय बेयो इलिजिबोल नङा बेखौ मिथिगौ। अब्लाबो नोंथांमोना गुबुन गुबुन भिडिअ नायनो थाखाय डिसक्रिपसनाव हाबबा नुनो मोनगोन। आरो जायफोर नोंथांमोना इलिजिबोल बिथांमोना एप्लाइ खालामगोन होननानै आसा थिबाय। बे सार्भ पाब्लिकेसनाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे नोंथांनि थाखाय मालाबा मोनसे गोनां भिडिअ नुजाहैयो। अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन। एसेनोसै, गोजोन्थों।